खर' बिलिरनानै दे फरायदे बाबु गोदो बेबायदि खनदोंमोन। नोंथांमोना फैला सारनि भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला खायसे फेस्ला रावजों बाथ्रा बुंनाय दानि आरो गोदोनि बाथ्रा बुंदो फैला सारा। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलां गोबाङानो नुदो जानो हागौ, थेवब्लाबो नुयिफोरा नायलांबानो जाबाय लोगोफोर। बेखायनो आंबो शेयार खालामबाय आंनि चेनेलाव, नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर। नायदो होमबा। बाइकनांगौ जायो मेट्रिक फाइनाल लिरनो गोनाङाव नङाबा लेखाखौनो फरायलानो मा खालामगोन दा नों नाङा बेबायदिनो जोंनि फिसाफ्रा दहाय मेदामा मेथाइ खनबाय मामोन मेथाइआ दे फरायदे बाबु लेखा फरायदे बिराद अननानै बुंनाय खर' बिलिरनानै दे फरायदे बाबु लेखा फरायदे लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला। बे गोदो जोंनि दिनावसो सोलियोमोन, जोंसो मानियोमोन बेबायदिखौ। आइ बाबु इयाव थांनो हामा दे दे आइ बाबु इखौ जानो हामा दे दे थांनो हामानो जों थाङा, जानो हामानो जों जाया। दानि गथ'फोरखौ जों बेबायदि बुंबा दे बाबु दे खर' बिलिरनानै दे बाबु दे फराय दे बाबु बेबायदि बुंनायखौ लाया दानि गथ'फ्रा। ओंखायनो बे मेथाइआ दानि दिनाव सोलिया ना। गोदो बेबायदि खनदोंमोन मेथाइखौ दे फरायदे बाबु लेखा फरायदे। दा ओंखायनो बे मेथाइखौ माबायदि खननांगौ मोनथिबाय। दे फरायदे बाबु लेखा फरायदे लेखा फरा रोङाब्ला गुनि गियानि जायाब्ला थगायजागोन। बे एसे गोदैखौ मानिया। बे गोदोसो जायोफोर दा जाया। दा बेनो दे फरायदे लेखा फरायदे ओरै जानांगौ। दा जोंनिया गथ'फोरखौ अननाया बारा जाबाय, गथ'फोरखौ अननाया बारा नालाय जोंनि गथ'फ्रा थाब थाब गाज्रि जादों होननाया बेनो नङा। आरो फारसेथिं जोंनिया फिसाफ्रा सासे सासेल', खोब बाराबा सानै नोंनाङो दे सोरबा साब्रै दं बेयाव दे खोन्थाबोसं रावनिबो फिसाया साब्रै देहायाव सोरनाबा सासे दं नङाबा सानै दं। बेबो गेदेरानो हौवासाखाबा गैला, गेदेरा हिनजावसाबासो सानै। दा जोंनिया फिसायानो सासे सासेल'बा सानै सानैल'बा दा जोंनिया अननाया बारा जायो मिथिबाय। दसे नुवाब्लानो बावथांगो बाबुआ जों दहाय मा होनदोंमोन स्कुलनिफ्राय थांबाय ब्लड खालामबाय खुनुदिन नागिराबो सिगाङाबो जोंखौ बाव हाग्रा हाग्रा गिदिंनानै फैयो मिथिगौना। दा जोंनिया अननाया बारा, आं अननो नाङा होननानै बुङाखै, नाथाय बे अननाया जाहाथे जोंनि फिसाफोरनि बिस जाया जों बेयाव सांग्रां जानांगोन। दा जोंनिया गथ'आनो सासेल'खा, देट मिन्स बे गथ' सासेयानो मोजां जाथारनांगोन, बे गथ' सासेयानो डक्टर जाथारनांगोन, इन्जिनियार जाथारनांगोन, मास्टार प्रफेसार जाथारनांगोन। गाज्रि जायोबाथाय सेस नोंगो नाङा। देनाय नोंथांमोननि फिसा हौवायानो सासेल'खा, बियो जुदि गाबोन ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला, सिखाव जायोब्ला, दखाय जायोब्ला सेस फिनिश। अब्ला जोङो नङा होमबा सांग्रां जानांगोन। आरो आं होनदों जों खालामनो हायैनि खुनु माने गैया। दा बेवहाय हाग्रा जिंनिफोर फैदोंना, बेवहाय जों साहानि दंना, हादाननि दङ। आंबो हादाननिसो, आंनि जायगायाबो
आरो जोंनि जायगायाव मामोन मोनसे समाव आं दिनैनिफ्राय 35-40 बोसोर सिगांनि खोथा बुंनो नागिरदों आं गोसोआव थानायखौ दानिया आंबो गोजाम मुगानिसो मेदाम 40 बोसोर सिगांनि खोथा बुंनो नागिरदों माने गोजाम मुगानिसो फिसालायाथ' माबासो थायो क'क्राझाराव BA पास जानानै 3 बोसोरानो जाबाय दा बिहामजो नांगौ जादों आरो ओंखायनो मिथिनायफ्रा खोनाफा नाफा लामाजों थांबाथाय आंखौ बुङो सिख्लाफ्रा मा जाले मा होनो नाब्ल' खालामनो थाखाय जोंनि जायगायाव मामोन मोनसे समावहाय जोंनि जायगाया एखेबारे हाग्रा जिं मोनसे बिराद गिदिर एरिया ओरैबायदि बेकवार्ड जायगा बे जायगानि मानसिफ्रा हाग्रायाव थुरि एंखोर नाहा मैहा थाङाबानो ओंखाम मोनजायामोन सानसे जुदि थुरि हाहैया हाग्रायाव ओंखाम रानबाय सानसे जुदि एंखोर फाननो हाया बाजाराव ओंखाम रानबाय बेबायदिनो आं गोबां जायगायाव बुङो बे खोथाखौ बुंनो गोनां जायो जों जेला उन्दै उन्दैमोन जों मा नुयोमोन बे जोंनि ओनसोलनि 85% फेमिलिया न'खरनि मानसिफ्रा बिमा बिफाफ्रा बे सिमला बाजार होननाय दङ बे सिमला बाजाराव बेलासि बेलासि जाबाथाय थुरि एंखोर लाइन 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 लारि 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 फाननो थाङोमोन बेलासिबा थुरिखौ फानोब्ला एंखोरखौ फाननो हायोब्ला माइरं लाना फैयोमोन माइरं